เกมของกินนี่สิล่ะทับจินแล้ววันนี้มูลคือรังลายตัวบีทั้งคนละบึงล่างตีก้าวอะไรนะผมคิดว่าอะไรกันบรู Team match, let's go. เลยก็ดูเลยทีมก็ไหนเด้อผมดูผม Blue team has scored for the first time. Salah kuda berapa? Wow, thang juga berapa?ไปเกินลีนึงนี่เบBodoนี่เบอร์ดารามาอัศเบิร์ดมาขลังเด้อเลยcuma tuh gorong kajirai deh jiraiพับเชื่อ jago lama ya Cover me. Salah kuda anu gue jabai toh Oi pai, दाखालि माथो मेब्ला खावला मोनजोबदोंलै नों खारदोंसोलै औलै माथो खालामनो बिसोरजोंबो लोगो जाहैबाय नोंजोंबो लोगो जाहैबाय बेनिखायनो गेजेराव ओंखारबाय मानसिया बिदि जायोलै हामालै होनबाबो मानिलायाबा नोंसोरो हैद नोंबो मानसिया ओरैबा ओरैलै थाम्फै बायदि ओरैबा ओरै बिरलांलाबायो मानसिया बिदि जायो थै आं बिदि नङालै लैथोमा फाय ओमफ्राय नोंथ' दाखालि आंखौ उखसु मास्टारजों लोगो हमगोन होनदोंमोनलै जागोनब्रा हमगोन मा जागोनल' होनबाय थायोब्रा नोंलाय आंहा बिदिनो दाखालियो आथिं मोखां जिबोदों एबार मोजां खिथेर लानो नागिरदों हामालै बेफोरबायदि मानसिजों मा खिथेर होनला बेफोरबायदि मानसिजों खिथेर लाना लाब गैया हैद आं मानियालै बिसोरखौ खिथेर लाफिननो हायागौ मायनि हैद थांसैलां लोगोबो हमाबो खालि थगायबाय थायोल' नोङो र'रा थांगोन गाबोन थांसै होमबा लोगो हमनो जागोन अके जागोन गोजोननाय थाबाय बिसोरखौ एसे सोलाबा खिथेर लाफिननो हाफिननाय नङा दे लैथोमा थांस'दो मैथा र' गिदो र' हैद थालि नोङो फाइफाल खारा Aduh, tapi belum distabra. Cover me. Selai dah belai. Kun kan belai. Dua, ni bulan nong hon siang. Kau lah pun ni pun video. Hello. Usum ke mata pia. Nah, जों ब्रिज मोनफैबाय गासिबो लाजोब्बाय जों गासिबो रेडि खालामना दोनजोबदो अरासो जोंगारजोबसिगोन नै थाब फै रेडि जाखाजोब्बाय दे जों थांगासिनो दं माथो अरानो जोङाखै दाबो दासो फैबाय दासो एथ' गोबाव लामायाव बेसेबां लेट जाबोदों wah माथो लोंनाय बुस्थुफोरखौ नोगोद लाबोबायलै दिनै मोनबाय नोगोदला थौदो बेदरा जाखावसिगोन दिनै मावलाया
Bino gitu dagu. Ya, beku mas kule bela kemendong. जौआ खिन्थु जाबा बेदरा एसे खम जाबायना Ayo, sabar lu jenglai Birat speed badarano. जानोसै Sudah lebaudong. दिनैलाय जौआ मेमब्राय लागासिगोन जोङो अनेक गोलैबाय Gelihan. नै माथो मिमि ना मा होनो बेखौ लाबोलायबावदोंसो Beneran tuana. Iya, gaरिखौ सिलांसै खोमा ना साबियावलाय बस साबिया बेखिनियावनो गारि नांगौ नोंनो गारि मा गारि बे खिनियाव गारि नांगौ नोंनो देलै दे थालिर बिलाइयालाय होद बिसोरो गानलेन मा लानायखौनो लांगोनलां बासफोरनो गारि साबिबाबो हरा माया ओइ बेखौनो लांसै आं गारलेन मा लानायखौनो जागोन बे माबा मोनसे जाया नोंसिनि बेदर सावनाया लोंगोलायसो लांसै आं जाथारलाङो लाबो ओइटेफ्रा ज'आ लाबो माखौ लोंनोलाय नाम्बारावनो लाबो दैयाबो नै लुनानै लादो जाबाय मानो एफा देवराखो नों सरलै बस ओइटिफ्रा बेदर नायथ'लै हासुयना हाब माथो बेदरखौ खोलिना दोनखो नाय माथाराखै आरो बिसोरो होद जाले नोंसोरजों आंबो बिदि सानदोंमोन खामलायलांबाय आं गारामाखौ एसे बोरैबा मोनदोंलै नोंबो लोंसैलाय र' सावनायाव गोसो सावनायाव जाथाराखैलै गारामाया आंनाबो दहायनिया बै लेबदों थानाय सिख्लाया हिप हप मोनलै बागैया नुनायाव फाग्ला जाखादों बागे आंनो बोना हानो हागोन दा फाग्लांसो मेगन खेबदों होद या नोंल' लानानै आंहालाय आं दंब्रा आं दं गासिबो मेनेज बानायजोबगोन एसे फिसा फिसा हाबाव आं मा जाखो बागे आं मा जाखो मेगना मा जाखो बागे जौसो फेदोंलै बागे जेबो जायाखै ओइ टेमब्रा औ नोंना बिनानाव दंना गैया होद माबायदि मानसिफ्रा बिसोरला बिनानाव थिनानाव सोंलाबाय थायो होनजाव नांगौब्रा होनजाव बिसिबां फैसा नांगौ गासिबो हरजोबगोन हामाब्रा आंहासो सेस मोदै गजोब्बाय ना नै सामफ्राम होननानै दा
बेदरखौबा हानसैसो आं नै जाबायानो बेदरा थाब थाब हा दे थाब थाब बाब माथो गरमथारलै बेदरा थाब थाब टेमफ्रा फाय थाब थाब हानो सोलोंथाइफ्रा फाय बिदिया सोलिया बिदिया सोलियालै टेमफ्रा दिनै हले हेभि पार्टी जासिगोनलै खावला हासार या जाखासिगोन दिनैलाय मेब्ला फाय मोसानांगौलै दिनबा हले होद आं मोसारालै बक्समोन होद आं मोसाफेरथाराखैब्रा होद दानि जुगाव मोसानो रोङाबा मा जाबावगोनलै टेब्रा भाई मोसाराबा थांखादानो बाराय पास गैया बिदि मोसाला मोसालिनि होद बिदि नङाब्रा बस जाबा राजा मोसागोन जायाबा बस जायोलै खर' आथिंबो सोमावनांगौ ओइ थेफ्रा फाय नोंथ' जोंजों थाफानो सानबाय दा औलै बस आंबो बिदिखौसो लुबैयो लोंनाय जानाय बेरायनाय नुवाखै जों बेसेबां डेभलप गारि दं बाइक दं नुवाखै जोंजोंल' थाफा टेमफ्रा औ जागोन दे बस ओमफ्राय माथो सोमलाखौ नुथारला फनबो हमा मा जाखो खबरा फन हरलाय र हमालै बाला फनखौनो दिनैबा मा जादोंथाय बस आं मोसागोनसै नामा अके टेब्रा भाई अके गाना दामना हो खावला दे बन्द' खालामदो बेफोरबायदिखौ मोसायोलै मा मोसानाय जाखो बे आं दहायनो मोसानो रोंखाबाय खावला गाना लागायना हो दे जागोन बिबार मानो बारो बेरे सिखिरिखौ गराय हरनो जावलिया बारनो मानो बारो गोसोनि हाबिलाखौ फोरमायहरनो खोमसियाव खौराङावबो रिथि रिथा हाथरखि दानसोरां भुमनि सायावबो बायदि रोखोम बिबार बारि सोरगिदिं जेरैबो समायना रमायना खावला बागिया नोंनि बागिया एबार नोंनो होदो बागिया दे जागोन दे
coba loंबाथाय बांद्रायलै नोंनिया Weh asar, unangnya udah metal. Hết, sao lại đây? Hei khobla, kana jumeni hodo nungsia. Jalan, turun. Turun. Hei Hasar, nang जों गाखोफैदो आं सलायनोसै मा एथ' गरमलै थाम्फैया दाबो फैया थगायलायबायसो दां गोदाव सोरावसो मोनलाबायबायलां फन खालामना लाग्रोसैलां र' हेलौ मा जाखो मानो दाबो फैदिया ना थगायलायबाय नोङो एबारावलाय थगायगवालै नोङो दे थाब फै दंफां सायाव नेगासिनो आङो थाब फै दोनथ'बाय आं गोदाव सोरावसो मोनबायलां दसे फेसबुकसो नायलाबायसै आं आइदै आजिखालिबो माथो फेसबुकाव सिख्लाफोरखौनो नुलालै माबा गोदाव सोराव फुथुला माबा माबिफोरखौसो आपल'ड होलाबायो नै बिलाय मा जालायखो मानसियानो हौवासो माबा हिजिरा थांबाथां देलायबाय बिदिखि जायोलै लासिंसिंनो बेखायनो गावखौनो हौवा होननानै लानो लाजिलां सफैबाय औ सफैबाय थांसैथ' दोनथ' मानसियासो दंना गैयाब्रा न'आव हागोनदां Asar, खेबरेया मा जाखो माथो दाबो फैया जानोलै मा जाखोथाय गारिखौ लांनानै अबाव दुन्द्रायहैदों बेलाय ना सिख्लाफोरखौ लानानैसो अबबा थांबाय माथो गद कन्ट्रेक्टरनि फिसालाया मा जाखो माथो दाबो फैया फैगोन र' बे लामाजोंनो फैयो बियो ओइ बालायलांबायसोलां हासार कन्ट्रेक्टरनि फिसालाया बैनो नङा होनदा ए नंगौ नो थांथ'जाना लागोर बाबु र' थाथ'लाय बाबु र' थाथ' मामोनब्रा आदामोन र' बाबु
गाव चक्लेट जानोबा Nggak ada di suku hujan lain, le. Asar, Wah, ugar, ugar. Mana puy? Ugar deh. Hello. hello, khorde आंखौ सिनायदों नों? सोरमोन आं सिनायाखिसै। आं मेब्ला नोंसालाखौ नांगौबा फैसा लाना फै। अ नोंसो सोर आंनि फिसाला? नोंसालाजों रायलायनोबा नै नोंसालाजों नो Baba, aku langfैदो. Baba, aku langfैदो. बाबा र' थांगासिनो आङो नों जेबो सिन्था खालामनाङा। खोनानो मोनबाय जानांगौ नों नोंनि नोंसालानि राव आधा घन्टाजों मोनफैयाबा नोंनि नोंसालाखौ नुफैनाय नंला मिथिबाय खर्दे जोंनि आबदियाव फै बे बिल्डिंआव दे मेब्ला आंनि फिसालाखौ जेबो खालामनाङा आं फैसा लानानै थांगासिनो थ' गावख्लादो हाख्ला बस सफैबाय औ सफैबाय बोरो आंनि फिसालायालाय बेलायाथो खुलिना हो आंनि फिसालानि मोखांखौ Baba, aku basaidो. फैसायालाय खर्दे फैसाया फैसा नांगौ नोंनो दाख्लै लाबोनाया थोआखै फैसा नङाबा जों नोंनि फिसालाखौ हगार हरा नङाबा फैसा नांगौ नोंनो बैखौ लाना फै जागोन बस लाबबाय बस माबोरै जाखो बिदिलाय सेसलै दिनै खामानियानो फेलें जाबाय हगार हर आंनि फिसालाखौ आरो बेखौ लानानै थां हगार हरदो खावब्ला बेखौ खुलिनानै Baba. खुलिना सार माथो हामथारबाय ओंखाम होगोना होआखै नोंलाय धोद गैया मोनजायाखै Baba, गावथ'जोबदो बिसोरखौ साफा गावथ'जोबदो र' बाबा र' नोंसोरथ' आंनिफ्राय फैसा लाबोनानै गोगोम पार्टि जादोंलै हाब जायाखै दे माथो अमा सावनायजों जौ गोजाजों होदों जों हाब बस अमा सावनाय दा जानो लांफासैलै एसे सिरि था ओइस्थुबा
ओइ खद्देबाय थांलायनोसै ओइ र' नोंसिनिया दाबो जोबाखै खिथेर लानोसो फैदों आं दिनै सान्दुंआवलाय मा साथा हमहोबाय थादों थख्रबनानै दोन गोसो जायोबा दानो नोंसोरखौ गावथारलांजोबनो हायो आं नाथाय आं बिदि खालामनो गोसो गैया हाथियार लानानै गोग्गो खालामनो नाङा नांनोबा फै आखाइ गोजायै आख्ला नों लागायग्रोदो खावब्ला नों लागायग्रोदो Ada मा जाखो सिखार ada मा जाखो ada सिखारदो खावब्ला नों थाथ'दो हासार लागायना होदो गावफ्ला नों होदो जागोन बस है हय है है हय है हय हय है हैया आइदै सिनायाखै आंखौ ओइ दासो मोनदों आं ओइ जालालै जाला मा जाखो जालालै बस जाला दां गिबाय फैदो ओइ नामाव जाला बस मा जायो अमा बायदिलाय बुलायनोबो हाया माथो नोंलाय ओइ जालालै नोंसोरजों आंनो होनोसै ए बेटा गलालै नों